सेनं सालबारि गामिया स्निथि रंजालि बैसागुनि मुङाव देंखो मोनाबिलि हाबाफारि खुंदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सेनं सालबारि गामिया स्निथि रंजालि बैसागुनि मुङाव देंखो मोनाबिलि हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियावनो समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथांखौ बेखेवगिरि हिसाबै आलासि महरै हांख्रायनानै लाबोयो आरो हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुङो। फै बिदिब्ला समाज सिबियारि जिसया समफ्रामारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो खोनासंनि। गिबियावनो आंनि बे चेनेल नायगिरि रायजो राजा एफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिनायखौ बैसागुनि नामै जासिग्रोनाय थाबाय। 1 नं सालबारि गामियाव दिनै आंखौ सासे आलासि महरै बिथांमोना लिंहरनायाव आं बिराद गोजोननाय दं। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना आंखौ माने दाख्लैनिफ्रायनो फन खालामना बुंदों जे बिथाङा नुजाफैनांगौ होननानै। दिनै बिथांमोना आंखौ मानि थाखाय लिंहरदों बेखौ आं जेबो मिथिया, अब्लाबो बिथांमोन लिंहरनाय बायदि दिनै आं फैनानै रायजो राजाजों गोबां सम रायलायबाय आरो गोबां बिदिनो बैसागुनि बिसयै सावरायलायबाय। बिदिनि गेजेरजों दिनै आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो जेन'बा मोनाबिलि समाव फैनानै आङो रायजो राजा बे 1 नं सालबारि गामियाव फैनानै बयजोंबो फंबाय बिनानावमोन, मादैमोन, आदैमोन गासैजोंबो फैनानै बिदि बैसागु प्रग्रामाव आङो रंजाफैनो मोननायनि थाखाय आरो आं सासे आलासि चिफ गेस्ट हिसाबै लिंहरजानायनि मोननायनि थाखाय आं जोबोद खुसि आरो। नंगौ बिदिनो गोबां जायगायाव बिदिनो आंखौ आलासि महरै लिंहरनायलाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट नाङैनो बे जायगायाव आं दिनै बेरायनानै आं जेरावखि थाङा बेयावनो आं नुनो मोन्दों जे बैसागुखौ गोबां मानसिफ्रा बिदिनो जोंनि बर'ल' नङा बिदिनो दस्रा जाथिफ्राबो गोबां रंजायै बाजायै दिनै बैसागुआव दिनै फालिबाय आरो जाय बिथांमोना दिनै 2022खौ बिदाय होनानै 2023आव माबोरै सोलिलांनांगौ बा माबोरै मा खालामलांनांगौ बेखौ आं रायजो राजाजों माखासे खोथाफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों दिनै आं बिथांमोनजों आं गोबां प्रग्राम गानो मोननानै बा गानानै आं ओरैबायदि खुसि आरो जाय बिथांमोना दिनै बैसागुखौ फालिबोदों बिथांमोना गाजा गोमजा बे बैसागुखौ बिथांमोना बिदाय होबाय आरो बिदाय होनायजों लोगोसे बिथांमोना जि 2023 मायथाइयाव सोलिलांनांगौ बे सोलिलांनानै बिथांमोना मोजाङै मोजां नेक्स्ट 2024आव जाहाथे जोङो बयबो खौसेथियै लोगो मोनलायफिनगोन होननानै आंनियाव मिजिंथिनाय थाबाय आरो। रायजोफोरनि माबायदि अनसायनाय मोनदों? बिराद मोजां, माने रायजो राजाफ्राथ' आरो सासे बिराद गिदिर लिडार बायदि आंखौ सनमान होयो, बाख्नायो। माने आंबो लुबैया जे एफा गिदिर बिदि सनमानखौ होनांगौ होननानै, अब्लाबो बिथांमोना मानिया, होयो सनमान। बिदिनो सोरबाफोर मादैमोन, आदैमोन बा फंबायफोर आरो लोगोफोर आंनिनो माने लोगोफोर दङ, बिथांमोनाबो दिनै आंखौ माने सासे बिराद गिदिर लिडार बायदि सार होननानै बा बिराद रेसपन्स होनानै बिथांमोना आंखौ सनमान होनायखौ आं दिनै नुनो मोन्दों। थिग बिदिनो आङो लुबैया जे गावखौ बिराद गिदिर सासे लिडार खालामजानो बा सानजानो। आंनि बेनोल' मोनसे खोथा, बयजोंबो जों मिलायनानै थानांगौ। मानसिया मानसिखा, मानसिया थैनानै थाङोब्ला बयबो बे मोनसे हाखरावनो आरो मोनसे जायगायावनो जों सावजागोन। बेखौ आङो रायजो राजाजों आं गोबां रोखोमनि मानसिफोरजों आङो थानो मोननानै रंजानो मोननानै आं जोबोद खुसि आरो रायजो राजाफोरनि रेसपन्स मोननानै आं जोबोद खुसिबाव आरो। जोङो बे बैसागु फेस्टिभेलखौ खुंनाया जों ओरैनो गामि खुंबाय थानाया गोबावसै आरो गुबुन गुबुन आलासिखौ लिंहरालासिनो गामिनि खुंबाय थायोमोन। देग्लायनि दा आलासि लिंहरबाय, जोङो आलासि मोननो हादों जिसुआ बिथांमोननि अननायजों। दा बिथाङाबो सफैबाय। दा जोङो बेखौ हारि धोरोम बर' हारिनि थाखाय जौगालांनायनि थाखाय खामानिखौ जोङो जाहाथे उन्दै गथ'फ्रा बेफोरबायदिनो मोनसे स्टेजाव गाखोनानै गिदिर गोलाव आरो मोसानो रोंलांथों होननानै जोङो बे प्रग्रामखौ बानायनाय जायो। आरो बेखौ माने क्लासिकेल सिस्टेमै नङाबाबो जोङो बर' हारिनिनो थुन बावजा खुगा फैनायजोंनो जोङो बर' हारिनि धोरोमखौ जोङो बर'नि नेरसोनखौ लाखिनो थाखाय बे बैसागु लांदां बैसागु जोङो फालिनाय जायो। दा बिनि थाखायनो जोङो बे फोरबोखौ जोंनि माखासे सेंग्राफोर इयुथफोरखौ जोङो बोसोनथि होनानै जाहाथे इयुन गथ'फ्रा जोंनि हारि धोरोम नङालासे
धोरोमबो थाङो धोरोम नङाबाबो जोङो बिभिन्न जोंनि गामियाव ख्रिस्टान हिन्दु गासिबो दङ दा बेखौ जोङो बयबो मोसानो थाखाय जोंनि बे फेस्टिभेलबो बैसागुखौ बानायनाय जादों आरो खुंफुंनाय जादों।